Lukurongni bagwi belekino kaham koktuma hanimano shalkolok romui lama paisugya snam paisugya abuno painani bagwi dati dotoro snamui lukurongni bagwi thangphai kaham khanyano wansugui Ashigat constituency ni MLA Ronjit Deborma tabu kholago ongkhorja thanai salo Khwlai sodor aguli thangphai khlaima lama shortcut lama kotor Samung pasigya tongmono painani bagwi thangi naikya tei Samung dornani bagwi chatukha MLA Ronjit Deborma thinango o lama tino national highway ongui mano obahaino saka MLA Ronjit Deborma जों तिनि म खवाइ बाय सदर लाइ थांलाय सुखाइमानि जे कानेक्टिविटी लामानो जों फाइने फैका अनेक जिंजान बिसिंते ताबुक सामुं पाइनानि दिगे प्राय 80% कामुंखा ताइ किसु दिनि परे न लामा खलबोरि मानानो जों दिनि फाइने फैका कामसलि तंग सापुं हपुं एबं लामा बो कयदिन बिसिंगनो म बिसुंनाय ताबो एंग फारजागै तंग लामा पिसनि कोन बागै बेखाय आनि कखा मं थामानि परे खवाइ बाय सदर आगुलि थानानै खूब सामपावै थानाय हेंगाखाय आबुनि बागै लुकुरकबो ताबो जोंनो ब्लाइके प्रेसारि तंखा जे दातै म खायनान बागै आबुन तिन फाइनाय पेमानि हेंगाखाय म दातै न उंसिनाय हेंगाखाय अमंमानि परे व हेंगाखाय सिनि खवाइ सदर बा आगुलि थानानै अन्तत रामचन्द्र घाटनि बररक बा खवाइनि बररक शर्टकाट आगुलि थानानै बागै ब्लाइखाय अ लामा अंखंनाय एबं लामा म ताबो कतर खायजाक तंगो एबं इन फ्यूचर मनो नेशनल हाईवे खायनायनि बागै जों प्रपोजाल टुबुइ तंगो एबं दातै नंनाय सिनि बरम गोनां चिफ इन्जिनियर फाइनाय फैनाय अमनो नेशनल हाईवे खायनायनि दातै नु फाइनाय बेचनो कग्रिखा एका अमतिखेनो हामारिनि लामा रामचन्द्र घाट एरियानि डेभलपमेन्ट लामा सामुंरक खालायजागै थांसिनाय ता हामबाय।